Pilano sini media tak kuno belaikan hambai जों दिनै आरो आसुक लाइमान नोंखा मिया साइरिक नि जराव आसमसा जे वातै नबार विशेषकाय जे कठर हाइमा बाय सिनी विशेष भाबे तुलासिकर ब्लक आमचायो एबाके चिनी 26 आश्रामबारी चिनी विधानसभा केन्द्रनि बिसिंगो गोबां मा बिसियोनो बर' रकनि न खुब रक बेलायखेनो देराव लाइबायखा जों दिनै आरो पश्चिम चाम्पासरा अमो चाम्पार तेमनि हिंजागो चिनी तिप्रामथानि ऑफिस नि बुसकांगो जों दिनै आरो आबनि बागिनो जिकन साकाय जों दिनै आरो अमो हायकाय जों सानानि बागि मा फैलायका आनि लगी तंगो आंखा तिप्रामथानि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट राजेश देबबर्मा वर्किंग प्रेसिडेंट तंगानी याक्सिओ तीर्थी देबबर्मा ब्लॉक प्रेसिडेंट चिनी तिप्रामथानी अमित देबबर्मा ते यूथ नि वाईटीएफ प्रेसिडेंट सापिर देबबर्मा मनोरंजन देबबर्मा चिनी ब्लॉक नि मेंबर चिनी अरनि वाइस चेयरमैन मेंबर रक तंबायो पश्चिम चाम्पासरा चिनी गाव सभानि जों साना नायमाखै जों मिया जे समायो आरो वातै नबार कठर फायमाबाय गोबां मा चिनी जे न खुब रक पाबायखा देरामुक लायखा मियानि सिमिनो तिप्रामथानि चिनी सेंक्राग रक जत दिगिनो जों ककदुकनि बिसिंतै जों चिनी ककतुमारक नावै बजागाव सामनि नगो बाहायकै देरामुक लायखा जों मियानि सिमिनो साइतो लायजाक आबन लगी लगी मियानो चिनी अरनि भिडिअ बायबो जों कक साका आं निजे बायथां बरंगुरां मानस मुरा सिंबाय आबन लगी चिनी तहसीलदार बाय चिनी पश्चिम चाम्पासरानि चिनी वाइस चेयरमैन मानव बमिया साका बिन लगी फाइनो तिनी चिनी किसेसा जागाव चिनी तहसीलदार बब नायलांखा आबो हायके जों ताबुक जे खथिंखा आबनि बागै जाते सरकार रक अमंखा जेटा प्राकृतिक दुर्योग अम हायकाय दिनै वातै नबारनि बागै कठरनि बागै देरामुक लाइमाबा सरकार आबनि कायसा फान रिजागो आबो हाय बर' रकनि नुखुंनो हायनि बागैनो जों दिनै निसिमिनो एप्लिकेशन दिनार बागै जत नुखुंगो जों दिनै साहारिखा एवं ताबुक चिनी लिस्ट अलरेडी चिनी पश्चिम चाम्पासराखैतो जों लिस्ट क्लाइन पाइखा प्राय 350 जन मतो चिनी ओ पश्चिम चाम्पासरा सिमिनो जाक ओंखाय चिनर 23टा बिसि दङ कायसा जीपी दङ ग्राम पंचायत सिपायावार आरो बहाबा हायकेनो दिनै नुखुं देरामुक लायजाक ओंखाय आबरो जों चिनी अरनि एमएलए चिनी त्रिपुरा विधानसभानि विरोधी दल नेता बरंगुना अनिमेश देबबर्मानो मियानो साहाकाबो मिया फाइजाक हाइबानो बहा किफिल दंमा जरावो आ पाति मुंमा बायबो मिया किफिल फाइलिया बो खोना फाइनाय ओंखाय आबनो तिप्रामथानि चिन सेंक्रा गनां बेलायखेनो हामबाय मायाफारो जेकुनो जरावनो चिनी तिप्रामथानि बर अम हायके साकथारै सामुं खाय दं ता मनिटरिंग दंनाय रक तामो चिनी ताम हिनाय जों अर जारा चंजाक बर जे फ्रुपानो जेकुनो देरामुक लायखै जों आसुगै दंया जों माने लगे लगेनो जों अर सामुं खायनान जेंगु हायनि बागै हामबाय मारियो चिनी जे एमएलए बनबो बेलाके हामबाय मारियो बिनि गाइडलाइन बायनो जों दिनै माइका आगलाय दंमानो ओंखाय जों आबनो जों अर तिप्रामथा साकथारै सामुं खालाम बागै बुइ बर आलगा पार्टीनि बरबो अर मखल थारिउ चिनी अर हायनानि बागै खोना चिनी त्रिपुरानि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरंगुरां विकास देबबर्मा ए शुक्लाचरण नेवातिया सं मंत्री हायनानि हिनि खोनाओ ओंखाय जों बरंनो कक कसारनामो संगरन याक जों बिनिनि चिनी प्रेस मिटनि बिसिंतै बरक फाइका बरक सरकारनि बरकनो जों कयनाय अर फाइकाय राजनीतिनि बाङि दा फाइतुं अर जे बरक देरामुक लायखा जत बरकनो क्षतिपूरण माननानि इंथुन बरक जेहेतु सरकार दं बरक बिसिंतै बरक तेबो जदि चाइतं गाहाम खायखे बरक दाक्ति न आबनो रिनमानो
haini bangi kok kesanai borok no boro राजनीति bangi phaiyawi kubuino deramungo klaijak borok rokni chubamung ungui borok borok phaitung जोंबो बरंनो लामसगो दै चिन्ति प्रामो थारंनो हायना हाय सावो फरकचा कार्जे तिखाय जों जाते अ जरा देरामुं क्लाइजाक रंनि एप्लिकेशन न जाय जायखाय रिमानन बागै एसडीएम नि थानि तहसिलनि बिसिंतै जोंहाबो दाबो खाय दंना हाय जे पाया साक जों खाय दंनाय चिनि खोना बरम गोनां चिनि एमएलए बिरोधी दल नेता मोजां अनिमेश देबरम खोना फायसक पायनाय बिनि बिसिंतिकै जों चिनि अ विधानसभा आमचायाव जों किसा गुरि नायलायनाय जत नगो थांनो एफानो जे नुखुं रक बेलायखैनो देरामुं गतरक लाइजाक आबहाय नुखुं रक जों बेराय नायनाय गाबनो चिनि अरनि जारा जे एमएलए ब सुदु वातै नबार कथर फाइब्रो सिमिया ब अरनि अ आमचायनि हामक्रायनि बागै थांनाय 13 तारिखआव ब वाइडीएम DWS नि एक्जिक्यूटिव इंजिनियर PWD नि एक्जिक्यूटिव इंजिनियर अब हाइके डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिसर থেকে आरमो खाई गोबां म अफिसार न तैयारो कायसा कक्साब लाइमुं खाई बाहायकै सिनियो आसान बाराम सयो बतेइबो दाक्ति दाक्ति लामा हामिया तै करै कारेन्ट करै जागाबो पुसक रिनान बागै आसामुं बो क्लाइन तंगो एवं आमसे बो बेराय नाय तंगो बो जागा बो हायजों जा हायनि बागै चिन्ति प्रामो थानि बो रंनो हायना हाय आं कयना मुसुंगो जाते केबो केप्लिया तै और फरकचा बरक जाते देरामुं क्लाइजा केप्लिया तैखाय ताम गोनां ताम करै जत बरक म जेहेतु देरामुं क्लाइगे जतन मानना नंथुन आबायकेना जतन साम खायना नंथुन तै प्रशासन थानि बच्चिनि कायसे कयमुं नारनाय बरक बाबो हायकेनो दाक्ति दाक्ति बरंनि टीम रहरै जत नुखुंगो इन्सपेक्शन खायै नांमानि सक बंनि क्षतिपूरण दिना नंथुन हायनि बागै प्रशासन नबो जों दिनै अर अ प्रेस मीट नि मिसिंतै कबुं याहारो याफारो बरबो दाक्ति दाक्ति फायै अ जों जालक लायनाय रकनो दाक्ति दाक्तिनो बंनि जुबा मुंनो हामबाय।